So hello guys, welcome to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आङो दिनै बे सुक्लायनि दैमाजोंनो आंनि चेनेलाव बरायना लानाय जाबाय। थ' दिनै सेकेन्ड डे शुटमोन ओमफ्राय जोब्बाय गासैबो माने ओंखाम उखै फ्लेबाय आरो फुङावनो जानाय दिनै थाबनो जोब्बाय माने एसे शर्ट बारा गैयामोन 4:06 दिनै नेक्स्ट डे शुटखौ पेकआप खालामनो हाबाय। स' लोगोफोर गासै नोंथांमोननि सापर्ट नांगोन दा एडिटिं बाखि दोङो स' एडिटिंनि थाखाय साननैसो नांबावगोन बेनि उनावसो जोङो बे भिडिअखौ नागारनो हागोन। स' नोंथांमोना एसे नेबाय था वेट खालामबाय था आरो प्रे खालाम जाहाथे आंनि फार्स्ट डाइरेक्सन करिय'ग्राफ कमप्लिट खालामजोबनाय बे मोनसे मिउजिक भिडिअखौ जाहाथे गासिबो मोजां मोनो आरो मोजां जाहाथे कमेन्ट फैयो बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों स' बेखौनो आसा खालामो नोंथांमोना आरो बयबो मिथिखायो मिउजिक भिडिअ बानायबा बेसेबां खस्थ' जायो जों नायनोसो सब नायनोसो जों मोजां मोनो कमेन्ट हरनोसो मोजां मोनो जे जाथाराखै मायाखै कमेन्ट हरनायाथ' लिरनो हायो लोगो खिन्थु मोनसे मिउजिक भिडिअ साक्सेस खालामनो थाखाय साननै नांगौ बा सानसे नांगौ ओरैबायदि सान्दुं दै थान्दा माबा माबिजों ससिनाबाबो मिउजिक भिडिअ मोनसे कमप्लिट खालामो जिखुनु मिउजिक भिडिअआनो जा बर' आसामिस हिन्दी इंलिस जिबाबो थ' बेखायनो जोबोद खस्थ' जायो। थ' अब्लाबो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्टनि थाखाय गोबां प्रडिउसार्सफोर दं बिथांमोना बिराद खस्थ' खालामनानै मिउजिक भिडिअ लाबोबाय थायो बा जों नुनो मोनबाय थायो गोबां चेनेल दङ इउटुबाव बिथांमोना गोबां खस्थ' खालामो स' आंबो दासो मिथिबाय जेनेबा आंबो बेफोराव एसे नांस्थाबना दङ नालाय थ' मिथियो आरो आंबो बेसेबां खस्थ' जायो थ' बेखायनो सापर्ट खालामा जा बयबो आरो एसेथ' एक्टिंफोराथ' बा सोरनिबा कनसेप्ट बा माबा मोनसेथ' प्रब्लेम जाखायोनो बे मेटार नङा खिन्थु जों बिदिनो सोलोंनांगोन स' नायलांगोन होनना आसा खालामबाय आरो बयबो नेगोन होननानै आसा खालामबाय साननैसो दंबावो एडिटिं बाखि दङ दा दिनै सेकेन्ड डे शुट जोब्बाय मोजाङानो मैयाथ' मिनि खुसि थांबाय दिनैबो मिनि खुसियानो थांबाय बिराद मोजां आरो दिनै थाबनो जोब्बाय आरो थाब फोजोबनो हागौमोन खिन्थु जोंना एसे रेस्ट लानायानो बारा जादों ओमफ्राय किसुमान बिसोर रिल्स बानायनाया बारा जायो थ' बेखायनो एसे टाइम लाबाय स' नायलांदों नोंथांमोना सुक्लाय दैमानि दलङाव रिल्स बानायगासिनो सनि पे नाखदे सनि नाखदे ini wah ini view बैथिं थाङो तामुलपुर बैथिं थाङो डिमाकुसि जों बे रुटआव दङ आरो मेन रुटआव बेयावबो शुट लाबाय एसे ओमफ्राय बैयावबो लाबाय ओमफ्राय बैयावबो लाबाय आरो शुट नैफोरावबो शुट लाबाय एसे शुट लाबाय आरो खाथिनो ग्रासलेण्ड थांबाय मैया दिनै थांथ'वासै बेलिफां माबोरै मोनखो दाम गैया आइफना मानो मोजां नंथारा थ' आइफन लागोननो 25 फाइभासो लागोननो बियो 25 मडेल नांगौनो दा 15सो नालाय 25 मडेल फाइभा बियो लागोन नेगासिनो दङ माने दायो कार लाबाय गोबां लागासिनो दङ बिराद मोजां खामानि मावनानै जेनेबा लागासिनो दङ बेनि थाखाय साबायखर बिनिबो बिराद खस्थ' खालामो मानसिया नोंथांमोनाथ' मिथिखायोनो केमेरामेननि खस्थ' बेसेबां डेन्जार जोबला नामा ओंखाम उखैबाय हा Nugwn Thuna हमने बनाई सब नन्हे इसे हालो इसे हम ज़्यादा समझ नहीं इसे आंनि मबाइला एवनो खावना लांबावनो मानसिफ्रा थ' जाबाय ना बाय माब्रै मोनखो थाम्बनेलनि थाखाय लादों जोङो थांसै मैया जानाय हटेलावनो थांगोन आरो ना मा हटेल मोनदों हिमालया हटेलाव थांसै गोथावथार जादोंमोन मैया अमा जानो मोनासैना बि निरामिस जादों दिनै अमा जादों लोगोफोर दायो जोब्बाय ओमफ्राय अन्नानै बयबो सापर्ट खालामदो मिउजिक भिडिअखौहाय ओमफ्राय
ओमफ्राय बे मिउजिक भिडिअ'आनो फैगोन एज ए फिल्म प्रडाक्शननि आन्डाराव लोगोफोर आरो रिलिज जाबाथाय आङो लिंकखौ कमिउनिटियाव टेप खालामनानै होगोन नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो प्लिज अन्नानै बयबो मोजां मोजां कमेन्ट खालामदो गाज्रि कमेन्ट दा खालाम आरो अन्नानै प्लिज थेंक इउ स' माच लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय खोनाखाबाय मा सोरनि चेनेलाव नुगोन नोंथांमोना स' वेट खालामबाय था बे चेनेलखौ आं लिंकखौ होगोन डिसक्रिपसनाव चलो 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 मा थाबाय नायना लाखा लाजोबखायोमोन फ्रेमखौनो जोब्बायना बेगफोरा जोब्बाय गासिबो जोंना बेगफोरानो होनैखोला गासिबो माबा माबि थागोन दे नाय आंनि खेरा मनाया बेनि खेरा मनाखौलाय आंनि सारा दिहुनलाय जोंहा भिडिअ मा कमेन्ट खालामदोंसै आंबो मिथियो निजोमखौ गुमैजों बारा खाथि खाथि दोन एसे गोजान गोजानाव दोन साबधान दोन औ गोजानाव थां नोंनि हौवानिफ्राय गोजानाव थां चलो चलो आंलाय बर' सिख्ला मावनायाव दांनायाव जेरावबो जेना आंलाय बर' हिन्जाव तो हाबदो माय हाबो ओइ लकखौ खुलिलाय लक खुला आगो निलि ओंखाम जानो थांगासिनो दङ इनि अन दा वे डिमाकुसि थांगासिनो दङ हेपि मुड नुदों माथो हेपि मुड माने ओंखाम उखैबाय जाला आंलाय हेपि मुडआवनो थाखायो माथो एनटाइम नों बादि नङा आं गोसोबा हेपि गोसो नङाबा सब अपना दिमाग के खेल है नामा मोजां नङाबा रकेटआवसो गाखोदों दाउबो जागोन उखैजोबगोन गाइस फाइनली सफैबाय जोङो मैयानि हटेलाव हिमालय मैया फाय again Kari lokal. दायो जों मैयानि हटेलाव सफैबाय ओमफ्राय अमाजों जागोन बियो अमा फेभरेट सान्दुङा खोमै गोसोम जाजोब्बाय मानसिया गोसोम खालामबा मा जानो क'र टाकानि मालिक मैया सफैबाय जोंना जानाया टेन्डार उखैबायनो हाला थानो मिक्स भाजी आलु माबा मोनसे ग्रीन भेजिटेबल पटल ना बाथोन खोमा ओमफ्राय बेदर जानोसै अमा जागोन ये लकेल जागोन आंबो लकेल जागोन आंनो लकेल दरसे होदो सोर अमा ओरैबायदि उखैदों मिथिंगायाव फुंनिफ्राय गाइखेर साहा कापनै दं आरो माबालाय वारेसा माथिंबो थांबाय अरेस मोनसे सिप्स मोनसे गाइखेर साहा पेकेट माबा काप ओ बबे दाउ बेबो दाउ दाउआ मोनसेल' दाउमा दाउआ मोनसेल'सो जाबाय ए दाउमा खाया गिदिर गांखोदों रोनो जाजासे जाबाय जोङो आं दाउ जाबाय ओमफ्राय लकेल दाउ ओमफ्राय बयलार मोननैबो जादों सोर अमा जाबाय बिनिदो ओरैबायदि गिथावना गारियाव गाखोनो गेम गेलेनाय बायदिसो नांखायो माने 3D बेलेफांदो गारियाव गाखोनाय गारिनिफ्राय बारना थैनाय एखेयानो थारमाने बुजिबाय नैया जाबाय आरो जायाखैनो आरो जानायाबो ओरैबायदि लेट ओंखारनायाबो लेट बेखौ नेबाय थाबा नों आर्मि नङा मोनब्रै मोनबासो खामानि मावनो फैयो आं
हाजिरा समाव नाखायबाबो थारा नोंनि डायलग नोंनिया जाबाय लकेल दाउ बयलार अमा मोनथामखौ मैयाबो देखायदों दायो थांलांसो न'आव ओमफ्राय ने पान जागोन मैयाबो जादों बिसोरो दिनैबो ने पान लगाव अ सल' गोबां दिनैनि भिडिअ एसेनोसै मिठा पानजों लोगोसे गासिबो स्राय बरा एवनाय थाबाय ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन गासैखौबो ओमफ्राय दिनैनि सुदा जोब्बाय साननैयाव फोजोब्बाय आरो ना सानसेयावनो फोजोबनो नाजादोंमोन हायासै मा वेदारनि थाखायबो ओमफ्राय मानसिफोराव लेट जाबाय नालाय थ' थेंक इउ स' माच बयनिसिमबो ओमफ्राय सापर्ट खालामगोन होनना आसा खालामबाय एन्ड बाय बाय गुड नाइट